हादोरसायाव फोरोंगिरि जानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। आसाम सोरखारा मावख'आरि महरै स्पेसियेल टिचार्स इलिजिबिलिटि टेस्ट खुंफुंनो थाखाय थागथियारि जादों। ओनसोलारि राव सोलोंथाइनि बिथाखौ गोख्रों खालामनो थांखि लानानै बे थिसनथाइ हाबाफारिया जर'खायै बै फरायसालिफोराव फोरोंनायनि आंखालखौ सुफुंनो थाखाय थियारि खालामनाय जादों, जेराव फोरोंथाइनि बिजोङा बड', गार', मणिपुरि आरो हमारा। फरायसालि सोलोंथाइ बिफाना NCTE नि बिथोन आरो 2009 नि RTE आयेनजों गोरोबनानै राव 1 फोरोंगिरिफोरनि गोब्राब आंखालखौ सुफुंनो थाखाय बे स्पेसियेल टेटखौ जागायदों। जुदि नोंथाङा हादोरसानि सोलोंथाइ खोन्दोआव थिसनथाइ मोननो थाखाय मोनसे खाबुखौ नेगासिनो दं, अब्ला आर'ज गाबहरनाय बिखान्थि, उदायथि आरो गाहाय सम सिमानि सोमोन्दै नोंथांनि मिथिनो गोनांफोरा जाबाय: मुं थिसननायनि जागायनाय खालार 7 जानुवारि 2026, एप्लाइ खालामनायनि जोबथा खालार 7 फेब्रुवारि 2026 बेलासिनि 5 रिंगासिम, मासुल होनायनि जोबथा खालार 10 फेब्रुवारि 2026, बिजाथिफोरा गावनि आर'जलाइखौ sebaonline.org, ssa.assam.gov.in एबा scert.assam.gov.in नि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों गथायनो नांगोन। आसामनि अरायथा थागिरिफोराल' एप्लाइ खालामनो हागोन। सोलोंथायारि रोंगौथि महरै जौसिन गेजेर एबा सेनियर सेकेन्डारियाव 50 जौखोन्दोजों उथ्रिसारनाय जानांगोन आरो 2 बोसोरनि डिप्ल'मा DLED थानो नांगोन। खमैबो 50 जौखोन्दो नम्बरजों ग्रेजुवेट जानो नांगोन आरो BEd एबा DLED जानो नांगोन। लोगोसे मिथिना लानांगोन दि SC, ST, OBC, MOBC आरो PWD बिजाथिफोरनि थाखाय नम्बराव 5 जौखोन्दो रेहाय होनाय जादों। बे आनजादखौ कामरुप, डिब्रुगड़ आरो क'क्राझारजों लोगोसे मोनस्नि गाहाय जिल्लाफोराव अफलाइन मडआव खुंनाय जागोन। आनजादाव 150 था गोबां सायख'नाय सोंथिफोर MCQs थागोन। मोनफ्रोमबो लेखा बिलाइयाव 2 घन्टा 30 मिनिट। बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गिदिर गोजोनथाव खौरां दि गोरोन्थि फिननाय होनायनि थाखाय मोनखानाय नम्बराव जेबो खहा जानाय नङा। आनजादाव उथ्रिसारनो थाखाय जेनेरेल केटेगरिनि थाखाय 60 जौखोन्दो आरो रिजार्भ केटेगरिनि थाखाय 55 जौखोन्दो मोननांगोन। जानो हागौ बिजाथिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो थुलुंगाथाव खौरांआ बेनोदि खेबसे क्वालिफाइ जानायनि उनाव आसाम टेट फोरमानलाइआ जिउनां समसिमनि थाखाय सोलिगोन। बेयो रोखा खालामो दि जाफुंसार बिजाथिफोरा इयुनाव जेब्लानो फोरोंगिरिनि लांदां मासिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन, उदायथि आनजादखौ फिन होनो नाङालासे। रेजिस्ट्रेशनआ सोलिगासिनो दं, बेनिखायनो बिबानगिरिफोरा बिजाथिफोरखौ सार्भाराव टेकनिकेल गोरोन्थिनिफ्राय बारग'नो थाखाय जोबथा सानसिम नेनो नाङा होननानै खावलायदों। ओनसोलारि बिजोंफोरनि सायाव नोजोर होनानै बे आनजादआ ओनसोलनि रोंगौथिफोरनि थाखाय आसामनि गुदि सोलोंथाइनि इयुनखौ महर होनायनि मोनसे सनानि खाबु। जों नोंथांखौ मावख'आरि आनजादनि अक्ट'फोरखौ फोसावनाय लोगो लोगो आपडेट खालामगोन।